जोंहा मोसौ लायनो थांनो नागिरबाय होननायनि थांबाय नै बिथां एक्टर गाज्रि लाबोयो। हेल' लोगोफोर, जोंनि बे गोसो ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। जोङो दा खैजिमा बिदै बासिनो नागिरदों, एसेल'थार आरो एंखुरसो लोगोफोर। नै हेल' गाइस, नै सासेया जोंना सिगोन, बारा बुरजा गैया। होद रेजेरो लासैल'। नै बिदैयानो गैथारा आरो गरनै गरनै जासिगोन आरो जों बेखौनो। लखबजोब दे मोजां खेबसेनो। नांथा होबाय दे बेयो बिलाइथो एसे लुनानै थां दै लायफिन। दा जोङो खैजिमा बिदैखौ बासिसिगोन आरो लोगोफोर। नै लोगोफोर, खैजिमा बिदैया गैथारानो आरो फिसाथार। एंखुर बायदिथार। नै बे फैला बेयो। नायनानै मोजां मोनबाय। हेलौ लोगोफोर होनलाय। हेलौ लोगोफोर, माबोरै दङ? आं मोजाङैनो दं। आं मोजाङैनो दङ। नोंसोरलाय माबायदि दङ?